डेम'क्रेसि एट योर डोर स्टेपनो माने मा गणतान्त्रिकआ दासो जोंनि दरखंसिम सफैदों नामा? ये बगाईगांव से कोकराझार फेमस जगह है। बगाईगांव से फेमस होगा। अब्ला जोङो भारत स्वाधीन जानायनिफ्राय दिनैसिम माबेयावहाय दंमोन राजा सासनाव दा बिदिनो बुंनांसिगोन। दा दिनै बाजेट सेसन जोंनि क'क्राझार BTCLA लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियावहाय जोंनि BTCनि बावहाय जानो थांगासिनो दं बा जाबाय सोलिबाय। दा बे एक्चुअलि बाजेट सेसनमोन ना एडभार्टाइजमेन्टमोन? दिनै नुदों बुरै बोराय गथ' सिन्थाय UPPL पार्टिनि फिरफिला लानानैहाय लामायाव फुंनिफ्राय नेगासिनो दं। आसरित बुंथिगिरि बिथां जोंनि BTC लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि काथिराम बर' बिथाङा बुंदों बे मोनसे जोंनि थाखाय गोग्गानायनि बाथ्रा होननानै बुंदों आरो बेजोंहाय जोंहा मुलाम्फा जागोन, गोबां मुलाम्फा जागोन होननानै बुंदों। आं मिथिस' हायाखै माबायदि जोंहा बाजेट सेसनजों मुलाम्फा जागोन बा दिसपुरा सानसेनि थाखाय जोंनि BTCआव फैबाय बेजोंहाय रायजो राजाफ्रा माबायदि मुलाम्फा मोनगोन। जिहेतु बाजेट सेसनावहाय जोंनि जाखिनि MLAफोर रिप्रेजेन्टेटिभ्स स्टेट एसेम्ब्लियावहाय बाहागो लायो बेखिनियानो जोंनि बे BTCआव जाफैनाय बाजेट सेसनाव बाहागो लागोन। दा जाखिनि स्टेटआवहाय बुंनो हायो बेखौबो जोंनि बेयाव बे एखेखौनो बुंनांगोन। दा खोथाया बेसो जे मा स्पेसियेल डिमान्ड बाजेटआवहाय दैखांनो हायो जोंनिफ्रायहाय। नाथाय मोनसे नोजोर होनो गोनाङा बेसो जे बिथांमोना जोंनि काउन्सिलावहाय माबे इसाराजोंहाय माबायदि नोजोरजोंहाय दिनै खनले खनले गाफैगासिनो दं साननो गोनां। दिनै जोङो बुंनो थाङोब्ला स्टेटखौहाय दमन खालामनो हाग्रा काउन्सिल होनना बुङोब्ला एसेब्लाबो जोंनि BTCनि बारहावाया बारदों बेखौ स्टेटआ अलरेडि मोनदांबाय बा जोंनि मामा बिथाङा मोनदांबाय। दा भागितनि सायाव ट्रास्टआ माबायदि बिथांना रिलेसना नैबेखौ नोजोर होनानै BJPआ मा स्ट्रेटेजि लादों बे फैबाय थानाय समफोराव जोङो मिथिनो मोनगोन। दा BPF UPPL नारा नाथा जुजिलायनायखौ जों नुदों नङासै होमबा? नाथाय सोरबाफोर नुदों नामा BJP फारसेनिफ्राय गुगालांनाय दैदेनगिरिफोर? दा साननो बाथ्राया बेसो। लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ'। दा आं दंफैयो काजलगावआवहाय आरो दहाय सिडली रेभिनिउ सार्केलावहाय थांदोंमोन, बेरायगासिनो दङ चिरां क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहाय। लोगो मोनसिगोन नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ'। टिल देन स्टे टिउन, बाय बाय। ओके, ये बजट सेशन नहीं है, UPPL का एडवर्टाइजमेंट हो रहा है। बच्चा लोगों को भी लाके बच्चा भी है इधर टॉर्चर कर रहा है। बच्चा बूढ़ा सब बूढ़ा बूढ़ी सब है। इतना नेता फेता है वो सब देखता ही नहीं है। झंडा उल्टा पकड़ नेता फेता को इच्छा खवा दिया যাও সিএম আসার পরে আর টেনশন নাই, যাওয়ার পরে না তখন চলে যাবো। आसामनि राजथावनि दिसपुर, बे दिसपुरनि बाहेराव गाबोनो
जोंनि जि बिटिआर बे बिटिआर रिजननि जि BTCLA बेवहाय जोंहा जिहेतु एसेम्ब्लि हल दोङो बे एसेम्ब्लि हलाव गिबि खेबनि थाखाय आसाम एसेम्ब्लिनि जि बाजेट सेसन रां बावजा 2025 आरो 2026 मायथाइनि जि रां बावजानि गिबि सान बे गिबि साना बेवहाय जानो थांगासिनो दङ दा बेनिखायनो दिनै जों गासैबो गाबोननि सानखौ नेगासिनो दङ आरो गाबोननि थाखाय दिनै बेनि जि मोनसे साखाफारा जानांगौ बेनि जि मोनसे मा होनना बुंदों प्रिपारेसन बे प्रिपारेसना जोंहा कमप्लिट जाबाय खालि गाबोनो 17 फेब्रुवारि बे 17 फेब्रुवारियाव जि सेसन बे सेसना जिरायनांगौ आरो जिरायनायखौ जोङो नेबाय थादों जोङो बुंनो हायो दे गाबोन सानसेनि थाखाय जोंनि बिटिआरनि मिरु क'क्राझार बे क'क्राझारा माने आसामनि राजथावनि बे सानसेनि थाखाय बे राजथावनि जागोन आरो बेयो जोंनि थाखाय जोबोद माने गोजोनथाव आरो बियो मोनसे जारिमिनारि सान जानानै थागोन गमामायैनो नैबे जि मोनसे गरन्थ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो जोंनि आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारी बिथांमोननि जि मोनसे गोख्रों जि मोनसे गरन्थ बे गरन्थनि गेजेरजों बे हाबाफारिया जाफुंनायनि जि मोनसे लामा बियो थांगासिनो दोङो आरो गाबोनो जोङो बेखौ जाफुंसार मोनसे थासारियाव जोङो मोनगोन आरो बेखौ जोङो नैबे बिटिआर ओनसोलनि थाखाय बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय बेयो मोनसे गोजोनथाव रादाब आरो मोनसे जारिमिनारि सान जानानै थागोन। गाबोन जिहेतु जानो गोनां बेयावहाय BTCनि MCLAफोरखौ हांख्रायनाय जादों ना बेवहाय जोंनि BTCनि MCLA इभेन जोंनि बिटिआरनि गाहाय प्रमद बर' डेपुटि चिफआ गावनो MLA जाखाबाय गासैबो बेवहाय बाहागो लागोन आरो बेवहाय गासैबो बाहागो लानायनि थाखाय जिमानखिनि जोंनो जिरायनायनि जिखिनि राहा बे जिरायनायनि राहाफोरा जों बेखौ खालामजोब्बाय आरो बेनि अनगायैबो जोंनि जिखिनि MCLAफोर EMफोर बेवहाय बेनि अनगायैबो बेवहाय जिखिनि भिजिटर्सफोर थागोन कलेज स्टुडेन्टफोर थागोन सिनियर सिटिजेनफोर थागोन बे गासैनिबो थाखाय बेवहाय जिहेतु मोनसे रुल दंखायो मोनसे नेमखान्थि दंखायो बेवहाय स्पिकार्स गेलारि थागोन बेवहाय जेनेरेल गेलारि थागोन बेवहाय प्रेस गेलारि थागोन बे गासैबो जोंनि नैबे BTCLAनि जि एसेम्ब्लि हल बे एसेम्ब्लि हलाव दोनखाजोबो आरो बेबायदियैनो गासैबो जिखिनि प्रिपारेसन बे प्रिपारेसनखौ जोङो अलरेडि खालामखानानै लाबाय आरो बेवहाय गासैबो थाखोनि जाय बिथांमोना बेवहाय बे एसेम्ब्लिखौ नायनो गोसो जायो नायनो लुगैयो नायनो थाखाय हांख्रायदों बिथांमोना बेयाव फैनानै एसेम्ब्लिखौ नायनायनि गावनि मेगनजों नायनायनि नुनायनि मोनसे सुबिदा बेखौ जोङो खालामनानै लाखिखाबाय। बेसे समनिफ्राय जागायगोन बेयो जिहेतु गासैबो माने मन्त्रि MLAफोर दिसपुरनिफ्राय फैगोन दिसपुरनिफ्राय फैनाय हिसाबै बेवहाय एसे सम लागोन जोङो बेखौ मोनदाङो नाथाय जोङो नुनो मोनदों दे ओरैनो सेसनफोरा जोंनि BTCनि सेसनानो होन बा आसाम एसेम्ब्लिनि सेसनानो होन बा पार्लामेन्टनि सेसनानो होन बेयो 9 रिंगानिफ्राय फुंनि 9 रिंगानिफ्राय जागायो नाथाय बेवहाय सफैनायावनो एसे सम लानो हायो जों हार्डलि जुदि गासैबो MLA बिथांमोना मन्त्रि बिथांमोना जोंनि मानव गेदेर गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जोंहा माने बिश्वजित दैमारी बुंथिगिरि बिथांमोननि जि मोनसे एराइभेल बे एराइभेला जुदि आर्लि नियार एबाउट 11 जुदि जायोब्ला बियो नियार एबाउट बियो 12आव बियो स्टार्ट जानायनि मोनसे आसा दं जोङो मोनथिखाबाय नोंथांमोनाबो मोनथिखाबाय खौरां बिजोङावबो जों नुखाबाय दे जोंनि आसामनि राज्यपाल बिथाङा मैयानो दोंफैखायो आरो दिनै गुबुन हाबाफारियाव बड'लेण्ड इउनिभारसिटि CIT बेबायदि हाबाफारियाव बिथाङा दोंबाय थायो बिथाङा सफैखाबाय आरो बिथांनि जिहेतु एड्रेसिं बे एड्रेसिंजोंनो जागोन बे हिसाबै बे साइडनिफ्रायबो जिखिनि थामथिम जानांगौ बे थामथिमा जाखाजोबबाय बे एसेम्ब्लि हलाव 42 सानि जि जिरायनायनि जि मासि बे जिरायनायनि मासिया दोङोमोन नाथाय बेखौनो माने फोसाबनानै 126 MLAफोर आरो बेनि गेजेरावनो मन्थ्रिफोर थागोन बेनि गेजेरावनो जोंहा गिबि मन्थ्रि दोङो आरो बेबायदिनो जिरायनायनि जि मोनसे सुबिदा बे जिरायनायनि सुबिदाखौ जोङो जोबोद मोजाङै खालामजोब्बाय बेवहाय गासैबो जिखिनि फेसिलिटिस जिरायनायनि फेसिलिटिस सुबिदा माने माइक्र'फननि सुबिदा बेवहाय माने गुबुनाव बाहेरायाव थानानैबो नायनो हानायनि जिखिनि सुबिदा बे सुबिदाफोरखौ इतिमध्य खालामजोब्बाय खालि जोङो गाबोननि सान